kok borok tokeni director Bimal Dev Burma bishi brum brum no osamotai tago abahaikino taklai bisio bo osamotai takha Bimal Dev Burma bebagei kaibrei osamotai takjaka je takmani motai rokno kami waringta kami marehado kami ampura KMR club te kami wathi parawo langjaka जों दाबो वारांत हातिबो मग खय त्रिपुरा अ जागाव आनि मुं खा बिमल देव बर्मा म असामतायनो आंनो सनाममानि ओमफ्राय दाबो सेक्रेटारिनो आं कायसा गनो सोंना नायो मुंखिया सारि सेक्रेटारि आंनि मुंखै उपानन्द देव बर्मा ओमफ्राय नरक आं मताय सनाममानि नरक बाहायबो मा दं नों मताय सनाममानि गा प्राय नोंसिनरनि एरियान बरक साका मताय नायथका मताय बिसि नायथमाखै पुरा सालाय अनेक बिसि नायथक जाबायखा बैफोरानो साइड दंबायखा ओमफ्राय मतायनाव नायथका जत बरं नायथक जाबायखा आंथ' खरकसा शिल्पी बरक सिन दफानि सिनि तिग्रासानि आं जेमान तै खायखा आं प्रेक्टिकल सोलोंदै ताखामो आं बखुनो म आनि पेसाया तामो हंखाय आं कायसा इन्टारेस्ट होंदै मनो सनामो ओमफ्राय बुनि दफानि बररक लेतेगि चामानो चिनि बररक आसा सनामय आं ताकलाय कायब्रै सनामका जतय अर म वारेंटन पुइला सनामपायो आं आबनोल मारहादु खय त्रिपुरा आमपुरा KMR क्लाब अब खय त्रिपुरानि न हंखाय ईश्वरपारा खय त्रिपुरा अ कायब्रै जागा आं सनामका जत बरक यासैया बाक्सा सामानख्रै हयथ' आंबो गोबां मतायबा जतनो नायथगैनो मोसंखानो जतनो नायथगै माया फानंखाना ओमफ्राय जतनि मकल जतनि नायथग मुंनो आं आसे रैमाया हायफोना आं चिन दफानिंगै आं गोरोंगै आं खालायजाव ओमफ्राय नरकताय कुनु कक खानार हतनि नादि बसतनि ओमफ्राय रबि सरे कक karena tampo mumol tayo ang segrasangay agi sung binibosong na hari matyo agi sung tao sung binibosong na hanang liya binibosong na sung mangka bilege kahamka ओमफ्राय आसनो कक जत लोकनो आं खाका हंया खरै आनि कक करत मथाका खुलुमबाय